One number nung saसे थगायसुलि One number nung saसे फोथाय खेबस' मुङाल'सो दैमोन नोंनि गोसोआ बारबादि उरांफोरा आंबो मिथिखागौ नोंनि बे आखुखौ आं मोजां मोनदोंमोन नोंनि गोसोखौ नायदोंमोन दिनै मिथिबाय नों सासे थगायसुलि नों सासे फोथाय खेबस' जेनाव रां दं बेजोंसो थायो नों जेनाव रां गैया बेखौ जोगार हरखायो नों जेबो नङा आंनोबो नांखाला नों बादि सिख्लाखौ साननाङा दि आं नोंनि थाखाय गाबदों आं दा गोजोनैसो दं आं दा मिनिबायसो थायो बे गोजोननि समाव नों बादि सुनिया फैफिनब्ला आं मालाबाबो लाफिननाय नंला आं मालाबाबो लाफिननाय नंला दैमु आं मालाबाबो लाफिननाय नंला आरो बिसोरखौ बुङो जाय मालायनि संसार सिफायो जाय मालायनि लामायाव गसंथेयो मा मोननो गुबुननि संसारखौ सिफायना मा मोननो गुबुननि लामायाव गसंथेना अननाय होनाय अननाय लानाय गोरलै नङा रादाय खानाय सिफायफिननाय गोरलै नङा मा बुजिनो जायना दुखु दाहा दं बिसोर बुजिगोन मा मोनथिनो जायसो सहायनांदों बिसोर मोनथिगोन अब्लाबो आं दा बेफोरखौ बावगारजोब्बाय मोजां लामाथिं फैबाय फरायनायाव गोसो होबाय जोबथारनायाव सिख्लाफोरनिसिम मोनसेल' खावलायनाय गोसोथो मोजांमोन अराय समनि साना नाथाय आसखान्दा दा खालाम अननाय हो रादाय हो नाथाय नंखाय अननाय नंखाय रादाय होना सिमांखौ दा बायफ्लेहो जेराव बुजिनो हानाय गोहो दं बियो बुजिखाबाय जानांगौ जायफोर मोजां मोननायाव फैमाल जादों बिसोर मोदै गबाय जानांगौ थगायग्राया अननायनि बेसेनखौ जेबो मिथिया दैमु थगायसुलि दैमु फोथाय खेबस'